मालाय सान्दुं गोसायाव खोथिया फुदों फुग्राफ्रा नै साथा होलायलायदो आरोना नै सान्दुं गोसाजों दैया रानजोब्बाय गाबोन गायगोन आरोना खोथिया फुग्राफ्रा नै नाबार फु हाजिराफ्रा बिदि जायो नामा इसां लासै लासै नै खोथियानो गाहायथार नै साहा होदोंना होआखै साहा मालिकफोरा मोजां नंगौना नङाहाय मालिकआलाय खोथियाबो दैबो गैबावा गोरान रानथार गोरानसो ना हायानो खारा जेलदेबदेबथार नै दहाय फुनाया फुङावहाय दै गैया नालायथो इयाव दोनफैदो आरो नैहाय खोथिया फुग्राफ्रा मिनिगासिनोसो दङ